बे एमसिएलए समष्टियाव जगदान कार्यसूची नैबे मदाटी बिसिडिसियाव आरो बे जगदान कार्यसूचियाव आं मोनसे जिनिसखौ नायनानै खुब मोजां मोनदों। आंथ' बे समष्टिनि खेबथाम एमएलए जाखांनाय 2011 सिम आं एमएलए दंमोन 16 जेनदों नै दाखालि 21 जेनदों गतिके नैबे जेननायनि परे जे मानसिफ्रा आं जेननायनि परे आंखौ नागारनानै बिपिएफ दलोआव हाबैदों माखासे इउपिपिएल दलोआव हाबैदों माखासे कंग्रेस दलाव हाबैदों माखासे बिदिनो गुबुन गुबुन दलाव हाबैनाय बै आंनि जायनोखि लोगोमोन सानसे समाव बिथांमोना दिनै बिपिएफ इउपिपिएल आरो कंग्रेस गासैखौबो गारनानै गावजों लोगोसे गावनि जेनाखि समर्थक बिसोरखौ गासैखौबो लानानै माने जोंनि बिजेपियाव जइन जाफैजोबदों। डेफिनेटलि आङो बेहाय खुब मोजां मोनदों जे जिहेतु पुराना कार्यकर्ताफ्रा दिनैहाय जों ज' जाफैनो हाबाय जों बिजेपियाव मोनसे प्लेटफर्माव थानो हाबाय जे शक्तिजों आं बे समष्टिनि खनथाम गाहाम एमएलए जानो हादोंमोन गतिके बै शक्तिखौ फैफिनजोबनाय बादि आं मोनदों आरोखि ओंखायनो डेफिनेटलि नैबे पदबतराव जोंहा बिजेपिनि जायखि केन्डिडेट जायामोन बे केन्डिडेटआ देरहागोना निश्चित बुंबावनो जोंनाथ' बिटिआरआव इउपिपिएल आरो बिजेपि मोननै दलजोंनो दाबो सरकारा दं बे हिसाबै मैया जिहेतु बियो गभर्नमेन्ट प्रग्राम बिटिआर सरकारनि प्रग्राम जेरावनाखि जोंहा गोबां इएम दं गोबां एमसिएलए दं गतिके मैयानि बे मेलावहाय बे बेनिफिसारि मेलावहाय जोंनि खुनु इएम खौ नुनाय जायाखै खुनु एमसिएलए खौ नुनाय जायाखै आं खबर लादोंमोन मानगोनां इएम रनेन्द्र नार्जारि बिथांनिसिमबो फन खालामदोंमोन गभर्नमेन्ट प्रग्रामाव मानो फैयाखै बिथाङा बुंदों जे आंनि न' खाथियावबो बे प्रग्रामा जालांदों बेवहायनो आं सासे इएम आंखौ लिंहराखै नोंसोरनि पर्बतरावलाय आंखौ बोरै लिंहरनो बे मोनसे खुब माने बोरैबा माने दुर्भाग्यजनक बादि आं सानो आरोखि बिदि जानो नाङामोन अबश्य जिहेतु इलेक्शन खाथियाव फैबाय दा इलेक्शन खाथियाव फैनायलाय जेसेबां आसनिफोरखौ दा मोजाङानो जा गाज्रियानो जा बिटिआरआ जे आसनिफोरखौ होदों बेखौ बिजेपि होआखै जोंसो होजोबदों ओरैबादि हयथ' मोनसे रायजो राजानि गोसोआव सोनो थाखाय हयथ' जोंनि बिजेपिनि खुनु कार्यकर्ताखौ हयथ' लिंहराखै जानो हागौ बेहाय जोंहा आफसोस गैया जों बिजेपिया जे हारसिङै इलेक्शन गेलेगोन बेहाय माब्लाबानिफ्रायनो जों पुरा सिद्धान्त लाखानाय जोंनि एमआव जोंहा सहैनांगौ बेखौ जोंहा पुरा माने सेस्तायाव दङ दा जायखि बिथांमोना जेरैखि खालामा मानो बे थिग नङा जेनेबा हा रानदों बिगासे मियादि पाट्टा हा होदों लेन्डलेस मानसिफोरनो बेवहायथ' नैबे पदबतरा साब डिभिजननि लेन्ड एडभाइजारि बर्डनि चेयारमेन नीलकमल ब्रह्म बे नीलकमल ब्रह्मआथ' जोंनि बिजेपिनि सक्रिय कार्यकर्ता बिजेपिनिफ्राय आंनो बेखौ लेन्ड एडभाइजारि बर्डनि चेयारमेन दोनदों दा बेनाव सोंदोंमोन आं जोंखौ मानो लिंहराखै सार आं मिन्थिया बेखौ माने बिटिआर गभर्नमेन्टनिफ्रायसो खालामदों बेनिखायनो बेहाय सोरखौ लिंहरदों सोरखौ लिंहरा आं बेखौ बुंनो हाया दा जाय हक दा रायजो राजाफ्राथ' मिन्थिगौ जे बे हाखौ सोर होदों आरो सोर खालामदों आरो रायजोआ बेखौबो मिन्थिगौ अरुनदयखौ सोर होदों रायजोआ बेखौबो मिन्थिगौ प्रधान मन्त्रि आवास योजना न'खौ सोर होदों रायजोआ बेखौबो मिन्थिगौ 5 केजि खरि माइरंखौ सोर होदों गतिके बेखौ आरो बेखेवनायनि खुनु दरकार गैया जोंना स्थितिया मोजां जों देरहागोन घटना हल कि मदाटी प्राइमारी इउपिपिएल दलर प्रथम आविष्कार मदाटी प्राइमारी हिसाबत इउपिपिएल हिसाबत मैं जेनेरेल सेक्रेटारी हिसाबत आसिलो और विगत 4-5 बছर मैं तेनेके चलाइছিলো किन्तु व्यतिक्रमत मैं दलक बेया नापाওঁ केइटामान हेरि आमार अंचलस्तर माने एनेका दुख दशा এই কারণে যেনে বিপিএফ কালামত 15 বছর উকুলি গল 15 বছর উকুলি গল আর আমার ইউপিপিএল সরকারে নিশ্চয় কিবা এটা কৰিব বুলি আমার মদাটি প্রাইমারির কিবা এটা কৰিব বুলি মই আশাবাদী হই ইউপিপিএলত খেলি সরকার আনিছিলো হে কিন্তু আজিলৈ
আপোনালোকে চাওক বৃহত্তৰ পৰ্বতজৰা অঞ্চলত 10টা প্ৰাইমাৰী আছে। 10টা প্ৰাইমাৰী ভিতৰত আটাইতকৈ পিছপৰা যদি আছে আমাৰ মৰাঠী প্ৰাইমাৰীখন আছে। আৰু এইখন লৈ আমি যথেষ্ট কেতিয়াবা আমি দাবী কৰিছিলোঁ, কিন্তু আজিলৈকে পূৰণ নহ'ল। সেইকাৰণে আমি নিজকে এই UPPL দলটো এৰি আমাৰ BJP দলক ভাল পাই আদৰ্শ আৰু নিয়ম নীতি আদৰ্শ পাই আমি BJP দলত যোগদান কৰিলোঁ। UPPL দলত তেনেকুৱা উন্নতি কৰা নাই। যেনেকৈ চাওক আপোনাৰ ৰাস্তাত আমাৰ মেইন হ'ল কমিউনিকেশ্যন। আপোনালোকে চাওক আজি ইয়াত এইখন ৰাস্তা PWD ৰাস্তা আপোনালোকে চালে গম পাব যে এনেকৈ জৰাজীৰ্ণ অৱস্থা, এনেকুৱা অৱস্থাত আমি ভুগি আছোঁ আৰু কি।